फैगौ 27 फेब्रुवारिनिफ्राय क'क्राझाराव जागायसिगोन बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल। 2 मार्चसिम सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय बे गियान फोरबोखौ खुंफुंनायनि थाखाय आबुङै साखाफारासै। क'क्राझारनि देबोरगावआव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि कमप्लेक्सआव रंगिना संगिनायै साजायफबदों फेस्टिभेल खुंगोन थावनिखौ। सा-सानजा रायजोफोरनि गेजेरावनो गिबि खेबनि थाखाय खुंजानो गोनां बे बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलखौ खुंनो थाखाय साखाफारा जानायनि सायाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोनां बाथ्राफोरखौ मिथिहोदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी आरो एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मन्जिल बसुमतारीया। बुंनो थाङोबा दिनैनि गेजेराव अलमोस्ट जोब्बाय। जिखुनु जाया आं बेखौ सिगां बुंनायनि सिगां आं नोंथांमोननो प्रिन्ट मिडिया बा इलेक्ट्रनिक मिडियानिफ्राय सफैनो हानाय नोंथांमोननो आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखरखौ बावग्रोबाय। दा नोंथांमोना प्रिपारेसननि सोमोन्दै सोंनायनि बेलायाव आं बेखौनो बुंनांगोन दिनै गाबोननिफ्रायनो जानोसै मात्र 22 घन्टासोल' बाखि दङ बेखौ आराम्भ जानो थाखाय। दा जों बुंनो थाङोबा अलमोस्ट गासिबो बुंनो थाङोबा मेइन पेन्डेल ओमफ्राय जोङो मोनद' पेरालालि माने माखासे टेकनिकेल सेसन जागोन बेफोरनि थाखाय गासिबो दम माखासे माने सेमिनार हलफ्रा रेडि जाजोब्बाय आरो सारिय'फाले जिखिनि बिउटिफिकेसननि थाखाय जिखिनि माबानि थाखाय प्रिपारेसन खालामनांगौमोन बेबो अलमोस्ट जोब्बाय। दा मात्र स्टार्ट खालामनो थाखायल' जों समखौ नेनानै दङ आरो बिनि बादैबो जोंहा माखासे टेकनिकेल सेसनफोरनि थाखाय दिनै जोंहा जोंनि गेजेरावनो दंफाखायो टेकनिकेल सेसननि चेयारमेन गावनो दङ। दा बिथाङाबो गावनि बेनि सोमोन्दै एसे बुंगोन। दा बेनि सिगां आङो एसे आइडिया एक्सुवेलि नैबे बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनि आइडिया बोरै फैजेनगोरा बिनि सोमोन्दै आं एसे बुंनो सानो आरो। दा फैजेननायखौ जों जेरैबायदि जों चिफ सारजों प्रमद बर' सारजों रायलायनानै जा मोनथिदों बा मोनदों दा बेखौ जों गुसुङै बुंनांगोन जे बड'लेण्ड एरिया बिटिआर आगोलाव जोंखौ जेखौ जों बिटिएडि होनना मिथियोमोन बेहाय जोङो बयबो जोंनि बड'लेण्डनि बाहेरानि मानसिफ्रा मा होनना मिथियोमोन मोनसे डिस्टार्ब एरिया एक्सट्रिमिस्ट डमिनेटेड एरिया इन्सारजेन्सिनि माखासे एक्टिभिटिस बाहाय बिराद सोलियो होनना बयबो मिथियोमोन। खिन्थु बियो जेला जोंनि नैबे बिटिआर एकर्ड 2010 नाव जोंनि अनारेबल दानि बिटिसिनि चिफनि दैदेननायाव जेला एकर्डआ जानानै थाङो बेनिफ्राय जोङो मोनसे गोदान मोनसे आबहावाखौ जों मोननो हादों। गोदान मोनसे इनभारनमेन्ट मोनसे एटमसफियारखौ मोननो हादों। बे जाहैबाय मोनसे पिसफुल मोनसे सान्थि होननाय जिनिसा परिबेसा गिदिंबोफिनदों आरो। मानोना जों बेखौ जोङो एसे कनफार्म भाबै जों बुंनो हायो जे खारना जाहैबाय सिगाङाव माखासे एक्सटर्सन किडनेपिं माखासे मार्डार माखासे माने इन्सारजेन्सि एक्टिभिटिसफ्रा सोलियोमोन। खिन्थु नैबे जेला जे समनिफ्राय जोंना एकर्डआ 2020आव आन्डार द एबल लिडारशिप अफ प्रमद बर'नि माबायाव जेला जाना थाङो बेनिफ्राय जों खमायबोनायखौ नुयो। दा फैयै दिनैसिमाव जों ओरैबायदि जों बुंनो हायो जे नैबे जिनिसा गोजोन आरो सान्थिया गिदिंबोफिनबाय। जों नैबेखौ एखे कनफार्म मोनसे माबाजों क्लेम खालामनानै लानो हायो आरो जों। दा जे जोंनि नैबे बिटिआर रिजनाव जे सान्थिया जे गिदिंबोफिनबाय पिसफुल मोनसे एटमसफियार फैफिनबाय नैबे मेसेजखौ जों बाहेरायाव बोरै फाथायहरनो हायो बोरै जोङो दैथायहरनो हायो नैबेफोर मोनफा मोनफा प्लेटफर्मनि गेजेरजों जों दैथायहरनो हायो आरो। दा जों माखासे दिननि सिगां जों मोनसे माबा जाना थांखाबाय जोंहा लिड फेस्टिभेल बेबो इन्टारनेशनेल माबायाव खालामनाय जादोंमोन। ओमफ्राय थिग बेबायदिनो बे जाहैबाय 6, 7, 8 जुननि दाखालि जानुवारिनि माबायाव जादोंमोन होनबा इन्टारनेशनेल लिड फेस्टिभेल एक्जाक्टलि इन द सेम वे इन द सेम लाइन नैबे दानि जोंनि बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलाबो दा बाहाय ओरैबायदि माबा जोंना गुबुन हादोरनिफ्रायबो फ्रम एब्रड अल्स' देयर आर सो मेनि गेस्ट आर कामिं आरो बिसोरनि गेजेरजोंनो आरो नट अनलि फ्रम एब्रड फ्रम उइदिन दा कान्ट्रि देयर आर सो मेनि स्पिकार्स दे उइल बि कामिं। दा जोङो बैसोरनि थ्रुयै जोङो नैबे मेसेजखौ जाहाथे जों बिसोरनि गेजेरजोंनो जों दैथायहरनो जे बिटिआरआवबो जे पिसफुल मोनसे एटमसफियारा फैफिनबाय आरो बे पिसफुल एटमसफियार फैनाय लोगो लोगो मानसिफ्रा फैनानै बाहाय जिखिनि एक्टिभिटिस लानोबा होनो गोसो जायो बिसोर फैनो हागोन। आरो इभेन दा कर्परेट इनभेस्टर्स दे केन अलसो काम एन्ड इनभेस्ट
बिसोरबो फैनानै जोंनि नैबे बिटिआर रिजनाव नैबे जिनिसखौ खामानिखौ लाफैनायनि गेजेरजों माखासे इनभेस्टमेन्ट खालामनो हागोन जायनि गेजेरजों जोङो जोंनि बिटिआरआ जौगालांनाय फारसे आवगायलांनो हागोन आरो नैबे जों दहायनो आं बुंखादों जोंहा टेक्निकेल सेसननि चेयारमेना दङ आं स्लाइडलि ओरैनो कয়েকটা राफ मोनसे सामारि माखौ बुंनो लुबैयो जे 19 थेमेटिक एरियास 19 थिम्सनि सायाव जोंनि माखासे डिसकासन माखासे माने सेमिनार वर्कशप पेनेल डिसकासन इनभाइटेड टक्स बहुत नैबे 9टा थिम्स बेनि सायाव जागोन आरो नैबे थिमा ओरैबायदि थिम जोंनि नैबे रिलेटेड बिटिआरनि माखासे जौगानायनि माखासे आयदाफोर माखासे थायो बैसोरजों रिलेटेड माखासे टपिकफोरखौ लानानै नैबे गासिबो सावरायनाया जाजोबगोन जाय सावरायनायनि गेजेरजों जोङो जोंनि माखासे स्टुडेन्टआनो होन एन्टारप्रेनियर भेन्डर्स माखासे वर्क लेबारार्स farmers they can learn quite a lot out of this knowledge festival दा in details नैबे टेक्निकेल सेसनखौ मोजाङै बुंफोरनानै ब्रिफिं होनो थाखाय आं जोंनिनो नैबे इउनिभार्सिटिनि एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मनजर बसुमतारीखौ बुंनो आं एसे खावलायग्रोबाय बेनि उनाव आं नांगौबा एसे साम आप खालामफिननायाव आं दङ थाबाय थागोन दा बिदिबाबो जोंनि नैबे मेइन गल्स जे जोंनि नलेज फेस्टिभेला जानो थांगासिनो दङ जे नैबे 27 अक्ट'निफ्राय 2 अक्ट' मार्चसिम बेनि मेइन गला जाहैबाय प्रथमावनो होनदों नलेज एक्सचेन्ज जाहाथे नैबे स्पिकार फ्रम आउटसाइड फ्रम एब्रड आरो जोंनि उइदिन दा नेसनेल लेभेलनिफ्राय जा फैगोन आरो नैबे जोंनि जायगानिफ्राय जा दङ माखासे रोंगौथि थानाय सुबुंफोरनि गेजेराव जाहाथे नलेजआ एक्सचेन्ज जालायलायो नलेज एक्सचेन्ज जानायनि गेजेरजों जों बेखौ जों बयनिबो जोंनि फरायसाफोरनि गेजेराव जाहाथे जों बेखौ स्प्रेड खालामनानै जों मोनसे गोदान मोनसे साननाय हनाय लाबोनो हायो बेबो मोनसे ओमफ्राय मोनसे जाहैबाय सलुसन शेयारिं प्रब्लेमा फैबाय थायो जेरावबो बै प्रब्लेमफोरखौ बोरै सलुसन लानांगौ बोरै सलुसन खालामनांगौ बबेबा मोनसे ट्राबल फैयोब्ला बबे लामाजों जोङो सलुसनखौ लाबोनो हायो नैबे माखासे वेज अफ सलुसन नैबे जिनिसखौ शेयार खालामलायनाय जोंनि पार्टिसिपेटिं माखासे माबाफोरनि गेजेराव पार्टिसिपेटिं स्पिकार्स पार्टिसिपेटिं रिसार्चार्स राइटार्स एमंग देमसेल्फ ओमफ्राय आरो लास्टआव मोनसे जाहैबाय पार्टनारशिप बिल्डिं बेफोरनो मेइन उद्देश्यआ नैबे जोंनि दानि फैबाय थानाय नलेज फेस्टिभेलनि मेइन उद्देश्यआ बेनो आरो बेखौ लानानैनो जोङो गासिबो माखासे 19 थेमेटिक एरियासआ नैबेयावनो बेस खालामनानै जिनिसा जोंना बे जानानै थांगोन आरो जोंहा बेखिनिखौनो बुंथ'नानै आङो नैबे मेइन अबजेक्टिभनि माबाखौ बुंबाय एसेनोसै थेंक इउ नोंथांमोना जोबजासिम गाबोननिफ्राय जागोन जाहाथे माबाफोर कभारेजआ जायो कभार खालामनानै जाहाथे जोंनि माबाया हाइलाइट जायो जेरावबो बेखौ आसा खालामबाय आरो नोंथांनि कपारेसनखौ जों सब समय लुबैयो आरो बेनो थेंक इउ जे जोङो दानो मिथिनो मोनबाय जेनोखि बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल जेखौनाखि 27निफ्राय जागायजेनगोन जेहा फ्रम 27 to 2nd of March बे थारिखआ थि जाखाबाय आरो एज पार आवार रेकर्ड माबा थाम थिम जानाय बादि दानो गासै प्रिपारेसनफ्रा जाबाय आरो बेनि बे जेनोखि बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल बेनि जे कनसेप्ट नट ब्रिफ कनसेप्ट नटखौ दानो जोंनि मानगोनां रेजिस्ट्रारा दानो फोरमायथिखाबाय बेजों लोगोसे जेनोखि मेइन बे प्रग्रामनि हाबाफारि बे जादों टेक्निकेल सेसन्स पेरालेल टेक्निकेल सेसन्सनि थाखाय बेहाय एरेन्जमेन्ट खालामनाय जादों बिसेसकरि जेरै जों मिथिबाय दानो मोर देन 18 थिम्सफ्रा दानो थि खालामनाय जादों आरो बे 18 थिम्सनि सायावहाय गुबुन गुबुन गावबागावनि गियानफोरखौ शेयार खालामनो थाखाय दिनै गुबुन गुबुन हादोरनिफ्राय आरो जोंनि हादोरनिफ्रायबो गोबां फुंखा सुबुंफोरखौ हांख्रायनाय लाबोनाय जादों आरो बिथांमोना गावसिनि कनफार्मेशनखौ दानो होबाय आरो खायफाया दानो सफैजेनबायबो दहाय फुंनिफ्राय सफैजेनबायानो आरो जोङो मोर देन 200 रिसर्स पार्सन्स फ्रम within the country as well as from abroad we are expecting by tomorrow and one of the मोनसे गोनांथार बिषया जाहैबाय बेहाय गाबोननि सानावहाय जोंनि गेजेराव मानगोनां जोंनि खाथिनिनो हादोरनि मानगोनां प्रफेसर इउनिस सार बिथाङा जोंनि गेजेराव सफैगोन बिथाङा सासे लार्नेड प्रफेसर सुबुं फुंखा सुबुं जायानाखि दिनै बांलादेशनि एन्टायार इक'नमिखौ सोलायनायाव गोबां मदद होदों बेनि थाखायनो जों सान्दों बिथांनि बाहाय नुजाथिनाया बियो गोबां
गोबां एवारनेसखौ जोंनि गेजेराव लाबोगोन आरो बेजोंनो जोंनि बेहाय खामिनाय जेनाखि सुबुंफोर दङ बिथांमोना बेनिफ्राय मुलाम्फाखौ बा बेनिफिटखौ जोङो मोननो हागोन होनना जों फोथायो दा आं बुंनो नागिरनाया जेनाखि टेक्निकेल सेसननि बाथ्रा जों बुंदोंमोन बाहाय 18 टिम्स दङ बे 18 टिम्सनि सायावहाय सानसेयावहाय 6 पेरालेल सेसन्सखौहाय दोननाय जादों आरो मोनसे सेसनावहाय मोनसे टेक्निकेल सेसनाव more than 400 participants are going to participate मोनसे टेक्निकेल सेसन so as a whole जों लायोबा we can see that about 2400 participants will be participating every day in technical sessions थारमाने मोनसे सेसनावहाय 400 बा 6टा टेक्निकेल सेसन दं बे 6टा टेक्निकेल सेसनाव जोंहा 2400 स्टुडेन्टफ्रा आरो गुबुन गुबुन बिथिंनिफ्रायबो सुबुंफ्रा बाहाय पार्टिसिपेन्टफ्रा बाहागो लागोन दा बे हाबाफारिखौ जाफुंसारहोनो थाखायहाय इउनिभार्सिटिनिफ्राय एस वेल एस उइथ दि इनिशिएटिभ अफ बिटिआर गभर्नमेन्ट जोङो मोनसे राना प्रग्राम लादोंमोन रिसेन्टलि कलेजाव वी हेभ एबाउट 59 कलेजेस एफिलिएटेड टु दिस इउनिभार्सिटि आरो बे 59 कलेजफ्रावहाय जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जे फोरोंगिरिफोर दं प्रफेसारफोर दं बिथांमोना बे कलेजफ्राव थांनानै बे राना प्रग्रामनि गेजेरजोंहाय मोनसे सांग्रांथिखौ लाबोदों बे इंटरनेशनल जे नलेज फेस्टिवल खुंनो थांगासिनो दं बेनि सायाव मोनसे सांग्रांथि हाबाफारि लानानै बिथांमोनखौ मिथिहोदों बेनि थाखायनो दिनै जों मिथिनो मोनदों जे गोबां कलेजानो दिनै गासै कलेजानो दिनैहाय बे हाबाफारियाव लोगो लानो थाखाय दानो थाम-थिम जादों आरो बिथांमोना फैनो थाखायबो थाम-थिम जानानै दङ स' वी आर अलस' प्रिपेयार्ड हियार टु रिसिभ देम बिथांमोनखौ जों नाजावनो थाखाय दानो थाम-थिम जानाय दं एन्ड वी आर एक्सपेक्टिं डेट बाय देयार पार्टिसिपेसन बिथांमोननि बाहाय लोगो लानायनि गेजेरजों जोंनिनोखि जे 18 टिमनि सायाव जे टेक्निकेल सेसनफोर दङ बे टेक्निकेल सेसनफ्रा साक्सेस जागोन होननानै जोङो बे समावहाय मिजिंथिदों आरो मोनसे बिषया जाबाय जोङो सानदों जे बे जेनाखि इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवल जे खुंनो जों थांगासिनो दङ बे इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवला बाहाय जोंनि बे ओनसोलनि जेनाखि गियान विभिन्न बिथिङावहाय जे गियानफोर दङ बे गियानफोरखौहाय शेयार खालामलायनाय जोङो जोंनि हादोरनि जे गियानफोर दङ बे गियानफोरखौ गुबुन हादोराव जेनाखि एखे टिमफोरनि सायाव जे नलेजफ्रा दानो दङ बेजोंहाय जोङो मोनसे रुजुलायनाय बा कम्पेरेटिभ मोनसे सावरायलायनायखौ जोङो बाहाय लाबोनो नागिरदों आरो जोङो फोथायो बिथांमोननि शेयारिंजों नलेज शेयारिंजों जोंनि बे ओनसोलनि सुबुंफ्राबो बेनिफ्राय गोबां इनफरमेसनफोरखौ मोननो हागोन आरो बेजोंनो बे ओनसोलाव मोनसे सोलायनायखौ फैगोन होननानै जों मिजिंथिदों स' आं सानो बे टेक्निकेल सेसननि सायाव बुंनांगौआ एसेनोसै बेनि सायावबो जोङो बेनिखौ जों सानदों जे जायफोरखौनाखि जोङो हांख्रायदों बिसेसकरि गेस्ट आर फ्रम इउएसनिफ्राय जोङो दङ ब्राजिलनिफ्राय दङ बेदिनो इउरपनिफ्राय जोङो नायोब्ला जार्मानि पलेण्ड बेफोरनिफ्राय दङ ओमफ्राय साउथ इस्ट एसियानिफ्राय मस्टलि जोंनि रिसर्स पार्सनफ्रा फैगासिनो दङ दानो सारा बुंखाबाय more than 35 international resource persons are going to participate in this event and along with this we have about 200 participants within the 200 resource persons from within the country who will be coming to participate in this event so बेखौनो बुंनानै आङो आंनि बे सुंद' बुंनायखौ बाहाय दोनथ'बाय जोङो दासो जोंनि जेनाखि फैबाय थानाय जे इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवल बे फेस्टिवलनि जे डिटेल प्रग्राम बे डिटेल प्रग्रामा दानो जोंनि आखायाव दङ बे डिटेल प्रग्रामखौ दानो जोङो बानजाय फार्टिनिफ्राय मोननो हानानै बेखौहाय जोङो जोंनि मानगोनां प्रेसनिफ्राय जायफ्रा सफैनो हादों बिथांमोननो गथायनो सानबाय जाहाथे बिथांमोना बेखौहाय वाइड सार्कुलेसननि थाखाय प्रेसनि गेजेरजों बेखौ फोरमायथियो बेखौ बिथांमोननो दानो हेन्ड अभार खालामनाय जाबाय बे गासै प्रेसनि थाखाय सिबांनाखि जोंहा इलेक्ट्रिक प्रेसफोर दङ बयनिबो थाखाय बे प्रग्रामखौ दानो बे समावहाय जोङो जोंनि सफैनो हानाय प्रेस बिथांमोनखौ